जेव लाबाय मुथानै दुन्दियाबो मुथानै लाबाय दा नै बिसोर गय जालांसै बाजै Hello everyone. दहाय होननाया दा बावलायबाय देलाय होनफिनलाय Hello everyone, good morning, खुलुमबाय लोगोफोर, welcome back to my new vlog in today's vlog YouTube channel. आंनि today's vlog YouTube channelआव गिबियावनो नोंथांमोनखौ फुंनि गोजोन हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे दिनैनि गोदान vlogआव बरायबावनाय जाबाय लोगोफोर। दा समा फुंनि 7 बाजिबाय आरो आं फुंनि साहाखौबो लोंनानै लाखांबाय आरोखि। दिनै रबिबार बाराय आसा खालामो दिनैनि दिना नोंसिनि थाखाय जोबोद मोजां आरो आंनि थाखायबो मोजां। अब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि दिनैनि बयनिख्रुइबो साबसिन vlog भिडिअखौ। सोरांस्लाबनानै एफा फुङाव जि सहैबाय ओइ मा खालामदों नों मा खालामदों गाज्रि जागोन सासे नै रोङा गारा लेपटप थुलागासिनो बोरै नों मा लादों लाबलाय नायनां लाबलाय नायनां बै नों आखायाव लानाया बाब कररपति जाहोग्रासो माथो कररपति जाहोग्रा सोरबा मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर कमेन्टआव मा बुस्थु बियो आरो बेखौ लायोबा नोंसोरबो कररपति जागोन नै बुकि बुक मा ओंख्रि जाया नोंस्रा दिनै बुजिलायदो ओंख्रिया बावबाय राबे दाबो जायाखै मोनायावलाय मा ओंख्रिमोन मोनायाव आलु थास' ओमफ्राय ना गोरान नैबे जाबाय बिदानि फिसाजो सोरांबानो जोंनाव फैयो ओंख्रि सोंदोंमोन आं मा होनदोंमोनलाय ओंख्रिया लाजिबायसो ओंख्रि खोन्थानो नै दा लोगोफोर ओंखाम जानो नागिरलायबाय आं ओंखाम मोजां फुंनि टमेट' बाथोन सावनाय टमेट' सावनाय बाथोन बेबायदि सावनायजोंसो खहाबसिनो ओंख्रिनिफ्राय सावनानै सिफ्लेनाय जानांगौ सामब्राम गोजा बानलु ज्रोम होनानै गोसाथार आं दा नै साननि ओंखाम जाखांनानै दुगैलांनानै दं आरो नोंथांमोना नायगासिनो दं टुडेस ब्लग इउटिउब चेनेलखौ थ' गाइस दा दै बेलासिनि दुगैखांलायबाय आरो दुगैखांनानै अबाव थांनाय जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन आं जेराव थाङो नोंथांमोना नुलांगोन दा होनब्ला आं थाव फुननोसै नोंथांमोना नेना थाथ'दो आरो नायलांदो दुगैखांबाय थाव फुनखांबाय ओमफ्राय नै दा दसे जिरायदों नैबे दुस्थ'थार What is your name? खोन्थालाय मा नाम कचबिब्रु दा दुगैखांबाय नों दुगैखांबाय दा नों दुगैदों नुवाखै माथो लिपस्टिकल' दुगैदों दुगैयाखै बुगैदोंसोलै दुगैदोंनाया बुगैदोंनो लोगोफोर हाला सिनायजानो गिनानै मा सोनलायबाय नोगोद लाजि बियो थ' लामाथिं बेरायसै ओरै बेरलाबायसै ना बायसा देखायसै नायग्राफोरनो बेरायनोसै फैद' थाबायख'नोबो हाया जल्दिया आं थांनो बादोंमोन मेथाइबो मोनजाया फैदो दे फैदो जानै लामाथिं बेरायनोसै टाइम पास बेलासिनि इभिनिं वाक नङालै लाइ ला लाइ ला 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 क्या बोला थाराबो माथो नायजाथारलालै बोरायथारबाय दैज्लाङाव आजां गाजां हाब्रु दैब्रु नांनायब्रा बिराद बोरायबाय लोगोफोर आं नै नोंसोरनो आं मोनसे बुस्थु देखायबावनो नागिरदों बोरमा गन्द्रा जोंनाव बोरमा मेरला दं नालाय नैबे जायगायाव दोनो आरो नैबाव दोनो बोरमाखौ बोरमा गग्रा
माबायदि नुदों लोगोफोर बोरमा गग्राखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय गब्लंजोबबावबायलै खिन्थु थिङा हले बिराद रोजा रोजाखा गोदोनि थिंसो ओमफ्राय नैबावनो बन दोनो ससेयाव नै लोगोफोर जों दा लामायाव ओंखारबोबाय साना गोजा बेलासिबाय नालाय दा खयथासो जाखोरा टाइमा 4टा जाबायदां दा टाइमा 4टासो जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नालाय बोरै बेरायनोसै ससे किउट नुथारदों माथो गैला नै दिसाबो नायजाखाला बोरायजोब्बाय गन होदेरलायनाय नों मायाव गाखोखो कारेन्ट पस्ट बायनाय बे बायनायावनो आजां गाजां थाखा खिनांबाय ट्रेक्टरजों सौदावना बायदों दालां होनोसो मोजां जाबाय ओइ बायगोन गोलैगोन गोलैगोनबो नालाय नै बोरमाया लोगोफोर माबायदि गुदुं मोनगोन आं बेनो जोंनि बोरमा बे बोरमाखौ नागिरफैदोंमोन जों मोनबाय दा बोरमाया दा होलांसै हाब मेरलाथार बोरमाया सारि सारि खान्थाल सारि सारि बेहेल बिफां गय बागान बेनो जोंनि गामि मा थाबायदों नों बेसेबां लाखो बे जोगोनारा बोरो 20 थाखा बेखौ खेबबावनोसै मानसिखौ खेबा दा आबैमोन जोगोनार बायना लाबोदोंमोन बिराद दाम दासान्दि मैगंनि दामफ्रा जोगोनार खावसेयावनो 20 थाखा नुबायना बेसेबां माबायदि दाम जायो दा हारसाफ्रासो मालाय बिराद दिहुनो जोगोनारखौ जोंनाथ' गैथ'वा दाबो थायहांबावाखै थायबाबो मोसौ बोरमा जानानैनो सेस बेराफारसेथिं नै गयाबो रानजोब्बाय बिलाइफ्रानो अखाबो गैया हाहां माहांल' जायो र' खारलांलायबाय नै बिस्रा थाथेरा जायगा दाबसेयावनो देलाय होनलाय देलाय मोनसे इन्ट्र' होलाय नोंनि दे होनदो नायग्राफोरखौ मोनसे बुंहर हेल' एभ्रिवान द्रा बाय होन दहाय होननाया दा बावलायबाय देलाय होनफिनलाय सासे दसेयावनो फट' खेबहोलायबाय फट'आथ' थाब खेबबाबो जाखाया 20 बारसो नांगौ फट' मोनसे मोजां जाहोनोनो आंनो फैसा नाङालै आंनि भिउसो नांगौ भिउ आंनो फैसा नाङा आंनो भिउसो नांगौ नै भिउसानो बे भिउसायनो भिउस बे मा होनदोंमोनलाय भिउसा बेसोनो माने मालाय साइकेल सालायदों गैला नायजाला जोंना नै रथारा न' मारै जाखोलै रथारा दा आबैमोन जोगोनार बायना लाबोदोंमोन बिराद दाम दासान्दि मैगंनि दामफ्रा जोगोनार खावसेयावनो 20 थाखा नुबायना बेसेबां माबायदि दाम जायो दा हारसाफ्रासो मालाय बिराद दिहुनो जोगोनारखौ जोंनाथ' गैथ'वा दाबो थायहांबावाखै थायबाबो मोसौ बोरमा जानानैनो सेस बेराफारसेथिं नै गयाबो रानजोब्बाय बिलाइफ्रानो अखाबो गैया हाहां माहांल' जायो र' खारलांलायबाय नै बिस्रा थाथेरा जायगा दाबसेयावनो देलाय होनलाय देलाय मोनसे इन्ट्र' होलाय नोंनि दे होनदो नायग्राफोरखौ मोनसे बुंहर हेल' एभ्रिवान द्रा बाय होन दहाय होननाया दा बावलायबाय देलाय होनफिनलाय मोनाबिलि जालायबाय मोसौ खानायनि सम जालायबाय फैजोबदोंना फैजोबाखै जाखो मोसौआ फैजोब्बाय गोबोरखियाबो गाराखै गलियाव खान्थाला माथो फिथाइयानो गैयालै देग्लाय
गैया खान्थाला फिथाइयानो देग्लाय दैलिग नागिरफैयो खान्थाल फिथाइ लांग्रा हारसाफोर सानफ्रामबो फैयो हरा होनबाबो बिथा फैबाय थायो दा नै लोगोफोर बेलासिनि गाइखेर साहा लोंलायबाय अदाबाव जिरायनानै अदाबाव जिरायलायनानै लोंबासो इन्टारेस्ट मोनो आरो बयबो जमा जालाय नालाय अदाबाव लोगोफोर साहा लोंखांनानै नै दे आं दखानाव थांनो ओंखारबोलायबाय दखानाव दुन्दिया लायनांगौ साबुन लायनांगौ बिदिनो माबा माबि नाफोर मोनोबा लाबोनांगौ आरोखि दा अब्ला नायलायबाय थाथ' लोगो नैबेजोंसो बारस'लांसां फोथारजों लोगोफोर दा आं दखानाव सफैबाय ओमफ्राय दखानाव सफैनानै नै दुन्दियाबो लाबाय मुथानै दुन्दियाबो मुथानै लाबाय दा नै बिसिनाव गय जालांसै बाजैमोनाव गय जासै आं दा दखाननिफ्राय न'आव सफैफिनबाय आरो दिनैनि ब्लग भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफोर नायनानै मोजां मोनदों बिसोर लाइक खालामबानो जाबाय आरो माबाफोर बुंनो गोनां दंबा कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामना होदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लोगोदो अब्ला लोगो मोनसिगोन उननि नेक्स्ट ब्लगआव गोजोन्थों